सोर बियो सोर सोरखौ लाबोखो नोङो आलासिना सोर जाखो नों सोर My name is Rani. I'm half wave. सानबाय था नों मा बुंखो साननांगोन नों सोर बियो सोर सोरखौ लाबोखो नों सोर बियो सोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं दिनै आंना सुटि दङ बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर नायलांदो बिदिब्ला जोंना प्रबिन बसुमतारी डाइरेक्टर बिथाङा बेनो सोरा ओमफ्राय बिथाङा मा बुङो फंनैसो जोंनाव मानो फैदों आंखौ एसे लोगो हमनो फैबाय एसे फिसासिन दङ कमेडिनि बेखौ लागोन आरो दायो आरो ओरैजाय जोंना इउटुब चेनेलावनो दंखायो बिनानाव मन्दिरा मोसाहारि फैदों जोंनाव नै फैदों फंनैसो गैया नै मा बुङाखै नै फंनैसो Hello. मा चेनेल? ना मुनु बसुमतारी ब्लग मुनु बसुमतारी ब्लगाव दिनै फैनो मोननानै गोजोनबाय ओमफ्राय दिनैहाय शुट सोलिगासिनो दङ ओमफ्राय आब'नि पार्टखौ आं मिन्थिथ'वाखै दा उनाव दसे थानानै मिन्थिसिगोन आरोना ओमफ्राय मिथिगोना मिथिया नोंलाय नोंनि पार्टखौ मिन्थिथ'वाखै नालाय जोंना बै रायजो राजाफोर दं नै बिराद बुरजा रायजो राजाफोर दं ओरै दं गोलेर ओरै दं मोफौ ओरै दं दुम्फा ओरै दं खाख्रेब गांजेमा ननेमा आरो नै बेखौ जाहैबाय माबा नुयोनो फान्थावस्रि बिब' नुयोनो खिन्थु बे नङा आरोना बियो फान्थावस्रि नङा आरो ओरै आदा दङ नै आंना मेगना बेजों एसे एखेहां खुसिया मेगनबो बयबो साबसक्राइब खालामबानो जाबाय आब'नि चेनेलखौहाय मिथिबाय खालामाबा फाप नांगोन आगै मन्दिरानि गासिबो लोगोफोर फ्रेन्डफोर नुदोंबा अननानै साबसक्राइब खालामजोबबानो जाबाय आरो सापर्ट खालामदो फाप नांगोन दै साबसक्राइब खालामाबा जायो नामा बिदि दा जोङो एसे शुटिं खालामसै आरो मा रुल दङ बिथां प्रबिन आदाया खोन्थाथोंसै खालामहोलांसै जों दा बुंनानैसो होनांसिगौ नै नारें जादों जोंना फिसाफोर आब' मुनुनि बारिनि ना सोरनि जाखो मिथिला आलु फारायाव फैदोंमोन आलु मोनजानांगौमोन खिन्थु नारें मोनजाबाय बेनाबो माथो टेटुआ बिबार आंना हेमब्रम होनना बुङो दुरा हेमब्रमसो बे नालाय लाम्बा बिथांखौथ' सिनायखायो बयबो फेमास ओमफ्राय फिल्म नामा मा जागोनलाय र' फिल्मा मा जागोन खोन्थादो फिल्मा पायल फिल्म ओमफ्राय आंनो मा माबायाव होनो नागिरदों नोंनिया जाबाय दायो समाव सोलिबाय थादों हिनजाव थाखानानैबो गावखौ सेंग्रा दिन्थिनानै गुबुन हिनजावसाखौ लाबोनानै न'खराव दुमदाखाल खालामनाय खिन्थु नोङो बेबायदि नङा नोंनि केरेक्टारा नोङो हौवाखौ नोंनि कन्ट्रलाव दोननानै होखारहरफिनथारगोन नोङो आंनिब्ला गासैबो ओंखायनो सोरबा जुदि बे हौवाफोरा बेबायदि खालामोबा नोंनि जेरै सावथुनाव देखायगोन बेबायदि खालामनांगौ गासिबो आं बेखौबो खावलायगोन सोर बियो सोर सोरखौ लाबोखो नोङो नों सोर गिबियाव नायबाय आं सोर बियो सोर सोरखौ लाबोखो नोङो नों सोर जाबाय दे हिनजाव गदायखौ लाबोसिगोन नामा हिनजाव गदाय बोना फैसिगोन हनै सुबुंसायाबो माथो नुजासिगोनसोलाय साइड जाया माबा क्लिन जानांगोन आरो